मैया जोङो खबर मोनदों जे तामुलपुर जिल्लानि गोदानै लुफुंबाय थानाय जि जिल्ला बेंगिरिनि मावखुलि दा बे मावखुलिखौ लुबाय थानायखौ जों नुदोंमोन आरो बेवहाय मोनसे साइन बर्ड गोदानै बेवहाय लगायनाय जाबाय आरो बे लगायनायाव जोङो मोनथिबाय जे बेवहाय बर' रावखौ बेवहाय बाहायाखै बा बे लिराखै दा बेखौ मिथिनाय लोगो लोगो जों दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघजों जथायै नैबे जिल्ला बेंगिरिनि गोदानै इन्टिग्रेटेड जे डेपुटि कमिशनार बे जि मावखुलि बेखौ जोङो नायनो थाखाय जोङो फैदों आरो नायदिंनायल' नङा, जों बेवहाय बर' हांखोखौ बयनिबो सिगाङाव लिरग्रोनांगौ, बेनि उनावसो आसामिस लिरो, इंलिस लिरो, मा लिरो बेखौ लिरनांगौ। बिनि थाखाय जों मोनसे मेम'रेन्डामबो जों डिसिनिसिम मोनसे दिनै गथायदों आरो बेवहाय जों बयबो मिथिखागौ जे बर' रावा जाबाय भारतनि 90 माने शिडिउलाव थिसनजानाय मोनसे संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव। बर' रावा जाबाय आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज राव। बर' रावा जाबाय जोंनि नैबे बिटिआरआव माने अफिसियेल लेंगुवेज। दा अब्लाबो जोंनि माखासे दिनै मावखुलिफ्राव बर' रावखौ दिनै नासयनाय बेखौ जोङो दिनै नुदों आरो बेबायदिनो तामुलपुरनि गोदानै लुफुंजानाय नैबे इन्टिग्रेटेड जे डेपुटि कमिशनार तामुलपुर जिल्लानि बेवहायबो जोंनि बर' रावखौ नासयनायखौ जों नुदों आरो बे नासयनाय खामानिखौ जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, ट्राइबेल संघ आरो बर' थुनलाइ आफाद जों जथायै जोङो गोख्रों रावजों जोङो सोंखारियो आरो जोङो जाय बिथांमोना बेवहाय सोमोन्दो दङ बा लिप्त दङ बिथांमोनखौ थाबैनो नैबे खामानिखौ जायफोर मावदों बेखौ थाबैनो जोंनि बर' रावखौ गोजौआवहाय बयनिबो सिगां गोजौआव जोंहा लिरनांगौ। मानोना बर' रावा जाबाय बिटिसिनि मोनसे माने मावख'आरि राव। दा ओंखायनो जोंनि रावा गिबियावनो जोंना थानांगौ, बिनि उनाव एसामिस, इंलिस, हिन्दी मा लिरो लिरथों, जोंहा बेवहाय गुबुन हारिनि रावखौबो जोंहा नासयनाय गैया। नाथाय जोङो बर' हिसाबै जोंहा बर' रावखौ जोंहा बिटिसिआव गिबियावनो थानांगौ, जों बेखौ दाबि खालामदों आरो बे दाबिखौनो लानानै जोङो दिनै तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि मेडाम बिथांखौ जोङो बिथांनिसिम मोनसे मेम'रेन्डाम जोङो लाबोदों आरो बिथाङा दिनै गैयामोन, अब्लाबो फनजों जोङो सावरायनायनि गेजेरजों बिथाङा सासे एडिसिनो दिनैनि मेम'रेन्डामखौ गथायनो थाखाय खावलायनाय लेखा जों दिनै गथायदों आरो जोङो मेम'रेन्डाम होनायजों लोगोसे जोङो दिनै खावलायगोन 24 घन्टानि गेजेराव बिथांमोना नैबे माने बर' रावखौ जुदि गोजौआव लिराब्ला जोङो जोंनि रावखौ बेबायदि जुदि नासयबाय थायोबा जोङो तामुलपुराव थानाय मोनफ्रोमबो जोंनि माहारियारि आफादफोर जोङो खौसे जानानै बिनि सायाव जों सोमावसारगोन आरो गोख्रों जों सोमावसारनाय हाबाफारि इयुनाव लागोन आरो बेजों लोगोसे जों खावलायगोन जिल्ला बेंगिरिल' नङा, दिनै जिल्लायाव थानाय मोनफ्रोमबो जोंनि मावखुलिफोर, बे मावखुलिफ्राव सरकारि मावखुलिफ्राव आरो सरकारि नङै माखासे मावखुलिफ्रावबो जोंनि बर' रावा मोनफ्रोमबो साइन बर्डआव थानांगौ। दा बेखौ जोङो जिल्ला बेंगिरि मेडामनिसिम जोङो खावलायदों। बर' साहित्य सभा, ट्राइबेल संघ आरो फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। दिनै जोङो हरखाबनो मैयानिफ्राय मिथिबाय जे जिल्लानि जानाखि मावख' बे मावख'आव जि बर' राव थानांगो, गिबियावनो बे बर'नि सोलायै बर' रावाथ' गैखाया, बिनि जायगायाव असमिया राव दं आरो ओमफ्राय इंराजि राव दं। बेखौ नुनानै जोंनि गौथुमनिफ्राय आरो जोंनि रायजो राजानिफ्राय मोनसे सोंखारिनाय फैदों आरो बे बाथ्रायाबो थार, रायजो राजाया सोंखारिनाया बा रागा जोंखांनाया। मानोना होनब्ला जिहेथु जोंहा 2003 मायथाइयाव बिटिएडि सागान खालामदों, बिनि गेजेरजों बर' रावखौ माने एस'सियेट लेंगुवेज आरो बिटिएडि जाबाय, बिटिसिआव जेसांखिनि मावख' थागोन बे मावख'आव गिबियावनो बर' रावाव लिरनाय थानांगो। नाथाय बिनि सोलायै जोंहा बेवहाय नुबाय जे असमिया राव आरो इंराजि राव सोदों, जोंनि बर' रावा गैया। दा बेनिफ्राय जों नुनो मोनबाय जे आसलथे दिनै जोंनि असमाव जोंनि बर' रावनि सोलायै बा बर' हारिनि सोलायै माने बेरेखायै ओरैबायदि माने खैसारि सोंदों, जेथिं हागो बेथिं माने नाख्रेबनायनि मोनसे जों नाजानायखौ नुनो मोनदों। बेखौ जोङो गोख्रोङै सोंखारियो आरो जों बेखायनो माने मोनथामबो गौथुम आरो नांगौ जायोब्लाथ' मोनथामबो गौथुम नङा आरो गुबुन गौथुमाबो फैनानै बिनि सायाव माने दाबि होफैगोन। बेखायनो दिनै जोङो जोंनि जा मावख'गिरि, जिल्लानि मावख'गिरि बिथांनो गांसे आर'जलाइ होनो फैदोंमोन, नाथाय बिथाङा गैया दिनै। बिथांजों जों जगाजग खालामदों, बिथाङा माने एडिसि बिथांनो होलांनो थिनबाय, जों होबाय आरो बिथाङा बुंदों जे आङो बेखौ
गोजौआव लिरगोन आरो जाहाथे नोंथांमोननि जा दाबि बर' रावखौ जे नागिरदों गिबियाव बेखौ आं फोरमायथिहरगोन होननानै बुंदों। दा जिखि जाया मानो जोंनि बर' थुनलाइ आफाद माने ट्राइबेल संघ आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बे जिल्ला आरो जोंनि प्राइमारि गासैबो लुबैयो जाहाथे थाबैनो जाहाथे बेखौ मा खालामो माने बोख्लायनानै साइनबर्डआव जानाखि मुं बिनाय साइनबर्ड बे साइनबर्डआव जाहाथे मा खालामो बर' रावखौ गिबियाव होनानै गुबुनखौ इंराजिखौ सेकेन्डआव लाखियो माने असमियाखौ सेकेन्डआव लाखियो बिसोरनि बाथ्रा खिन्थु बर' रावा गिबियाव थानांगौ बिनि उनावसो गुबुन रावा माबानांगौ आरो बियो मैखोमै जोंनि गासै माने जानाखि बिटिएडिनि आन्दाराव बा बिटिआरनि सिङाव जेसेबांखिनि मावख'फोर दं बे मावख'फोराव बेफोरबायदि थानांगौ आरो बे सुक्तियावबो दं माने सुक्ति बर्ड 2020 मायथाइनि माबायावबो रोखायै दङ गिबियाव खिन्थु बर' रावा थानांगौ बर' रावनि उनाव असमिया थानांगौ आरो बिनि उनावसो इंराजिया थानांगौ बे बाथ्राया मख'नाय दं आरो आर्टिकल 350 भारतनि संबिजिराव बेखौबो रोखायै माबानाय दङ आरो बेबायदि माने खाबु थासेयावबो दिनै जोंनि जानाखि बर' राव बा बर' हारि होननानै बुंगोन हारिखौ नाख्रेबनो हाबाथ' रावाबो गोमालांगोन रावखौ नाख्रेबनो हाबाथ' हारियाबो गोमालांगोन बेबायदि मोनसे खैसारि सोंनायखौ जोङो सारा आसामाव नुदों जोंनि बिटिडिआवबो बोरैहाय हागोन नारसिनना दोननो बे माबा नाजानायखौ जोङो नुनो मोनदों बेखायनो जोङो जेब्लाबो बे बाथ्राखौ गनायनो हाया जोङो गोबां जुजिनायनि गेजेरजोंसो माने बर' रावखौ मा असमाव अफिसियेल लेंगुवेज बा लोगो राव हिसाबै जों मोननो हादों आरो जिहेथु लोगो राव मोनदों बे लोगो राव महरै बियो असमावबो गुबुन गुबुन जायगायाव माने बर'खौ रिफादेरनांगौ आरो जों नुनो मोनबाय असमनि जानाखि दिसपुरनि आयेन आफाद बे आयेन आफादावबो माने बर' रावखौ रोखायै लिरनाय दङ आरो बेनि फारसेथिं गुबुन फारसेथिं असमिया रावखौ लिरनाय दङ दा बेबायदि माने आसामनि सेक्रेटारियावनो जुदि माने बर' रावा थायोब्ला दिनै जोंनि जिल्लायाव बा बिटिएडिआव थायैनि जेबो ओंथि गैया बे जाबाय खैसारि सोंनायनि मोनसे माबायाव गोलैदों नाथाय आयेननि बेलायाव बा जोंनि नेमखान्थिनि बेलायाव बे जेब्लाबो जानो हाया बे बेरेखा जादों बेखायनो बेखौ बोखांनानै बर' रावखौ लिरनांगौ बेखौ जों दाबि दिनै आर'जलाइनि गेजेरजों होदों आरो बिथाङा